गिबियावनो गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि मुगानि रादाब इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं होनो सानदों इन्डियान हिस्ट'रिनि सायाव माखासे गोनां कुइसन आरो एन्सार। बे कुइसन आरो एन्सारफोरा नोंथांमोननि थाखाय दा जानो गोनां आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट आरो माखासे इन्टारभिउनि थाखाय गोनांथि जागोन होननानै आं सानो। नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों बे इम्परटेन्ट माखासे सोंनाय आरो फिननायफोरखौ फारियै नायलांदो। 52थि नं सोंनायाव दं साइमन आय'ग दानाय जादोंमोन बबे हादराव? बेनि फिननाया जाबाय इंलेन्डआव। 53थि नं सोंनायाव दं आहमनि जोबथा राजामोन? बेनि फिननाया जाबाय जगेश्वर सिंह। 54थि नं सोंनायाव दं ब्रैजिनैनि सुबुं सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावजो? बेनि फिननाया जाबाय कनकलता। लन्दनसिम थांनानै सेलबर्न कमिटियाव असफनि जानानै अकालथि खालामनाय दैदेनगिरिया सोरमोन? बेनि फिननाया जाबाय चन्द्रनाथ स्वामी। 56थि नं सोंनायाव दं असम फरायसा हानजानि गिबि आफादगिरिमोन? बेनि फिननाया जाबाय लक्ष्मीनाथ बेजबरुवा। 64थि नं सोंनायाव दं 41थि कंग्रेस गौथुमनि गेवलां आफादा पान्डुआव जादोंमोन बेसे मायथाइयाव? बेनि फिननाया जाबाय 1926 मायथाइयाव। 58थि नं सोंनायाव दं आसामनि गिबि इंराज सासनगिरिमोन? बेनि फिननाया जाबाय डेभिड स्कट। 59थि नं सोंनायाव दं गावखुंथाइ सोमावसारनाय जागायजेनदोंमोन बंग सोखावनायनि उनाव? 60थि नं सोंनायाव दं इन्डियान एस'सिएशन फसंथाना माब्ला कंग्रेसनि लोगोसे गोरोबदोंमोन? कलिकातानि आफादाव। 61थि नं सोंनायाव दं हस्ती विद्यानर्बनखौ रनसायदोंमोन सुकुमार बरगोहाइआ। 62थि नं सोंनायाव दं तारिख-इ-असम बिजाबनि लिरगिरिया गलबदन बेगममोन। 63थि नं सोंनायाव दं मुगल मुगानि देरसिन लिरगिरिया सोरमोन? बेनि फिननाया जाबाय आबुल फजल। 64थि नं सोंनायाव दं पुरन्दर गोरोबथा साइन खालामदोंमोन 1665 मायथाइयाव। 66थि नं सोंनायाव दं केबिनेट मिशनआ भारतआव फैदोंमोन 1946 मायथाइयाव। 67थि नं सोंनायाव दं फातेहपुर सिक्रिनि आरिमुनि दुगायावना सोर? बेनि फिननाया जाबाय आकबर। 67थि नं सोंनायाव दं फातेहपुर सिक्रि आरिमु दुगायावना सोर? आकबर। 68थि नं सोंनायाव दं सोरनि समाव चीन दावबायारि बाहियाना भारतसिम फैदोंमोन? बेनि फिननाया जाबाय नैथि चन्द्रगुप्तनि खुंनाय समाव। 69थि नं सोंनायाव दं आसाम एस'सिएशन गायसनदोंमोन? बेनि फिननाया जाबाय 1903 मायथाइयाव। 70थि नं सोंनायाव दं आसामाव महात्मा गान्धीनि रायसुलामोन? बेनि फिननाया जाबाय गपिनाथ बरदलैया। 71थि नं सोंनायाव दं 1929 मायथाइनि लाहोरनि कंग्रेस आफादनि आफादगिरिया सोरमोन? बेनि फिननाया जाबाय जवाहरलाल नेहरू। 72थि नं सोंनायाव दं सोर सासेया परमपन्थीनि दैदेनगिरि नङामोन? बेनि फिननाया जाबाय महात्मा गान्धी। 73थि नं सोंनायाव दं सान्थ्रि बिग्रायनाया गिबि जागायजेनदोंमोन बबे जायगायाव? बेनि फिननाया जाबाय बेरेकपुराव। 74थि नं सोंनायाव दं ब्रिटिश कम्पानिया आसामाव बिसोरनि गिबि राजथावनि गायसनदोंमोन चेरापुन्जीयाव। 75थि नं सोंनायाव दं आमेरिकानि बेप्टिस्ट मिसनारिफोरा आसामाव गिबि गायसननाय मिसन मावखुलिया जाबाय राडिया। 76थि नं सोंनायाव दं आहम रायजोनि जोबस्रांनाय जाहोनमोन? बेनि फिननाया जाबाय माननि गाग्लोबनाय। 77थि नं सोंनायाव दं म्यानमार थानसालिनि मायामरा थानसालिनि गायसनगिरिमोन? बेनि फिननाया जाबाय अनिष्टदेब। 78थि नं सोंनायाव दं दान्दि आगान सुरनायाव सा बेसेबां सुबुं सिबियारि बाहागो लादोंमोन? बेनि फिननाया जाबाय सा 78। 79थि नं सोंनायाव दं मावगोन नङाब्ला थैगोन माबे उदांस्रि सोमावसारनायनि स्ल'गानमोन? बेनि फिननाया जाबाय भारत नागार सोमावसारनाय। 80थि नं सोंनायाव दं अम्बिकागिरि राय चौधुरिया दानाय फसंथानमोन गायनो बबेयाव? बेनि फिननाया जाबाय थैनाय मानस। 81थि नं सोंनायाव दं बेंगल गेजेटआ सोरनि गेजेरजों फोसावनाय जादोंमोन? बेनि फिननाया जाबाय उइलियाम हिक्की। 82थि नं सोंनायाव दं बेंगल गेजेटआ सोरनि गेजेरजों फोसावजानाय जादोंमोन? बेनो जाबाय उइलियाम हिक्की। भारतारि भुमफरायसालि आयेनखौ पास खालामदोंमोन बेसे मायथाइयाव? बेनि फिननाया जाबाय 1904 मायथाइयाव। 83थि नं सोंनायाव दं सत्य शतक समाज गायसनदोंमोन? बेनि फिननाया जाबाय ज्योतिबा फुले। 84थि नं सोंनायाव दं यान्डाबु गोरोबथानि सर्त बादियै सोरखौ मणिपुरनि
राज होननानै मदद होदोंमोन? बेनि फिननाया जाबाय गम्भीर सिंह। 85थि नं सोंनायाव दं मुगल हानि खान्थिनि बिफाया सोरमोन? बेनि फिननाया जाबाय तदरमल। 86थि नं सोंनायाव दं सुल्तानाफोरनि खुंनाय समाव सरकारि रावमोन फारसि। 87थि नं सोंनायाव दं गिबि दुलुर आरांगा जथुम्मायाव बाहागो लानाय थान्दैमोन तरुण राम। 88थि नं सोंनायाव दं पलासिया मा जायगायाव? भगीरथी दैमानि सेराव। 89थि नं सोंनायाव दं आजाद हिन्द फौजनि जोनोमगिरिमोन केप्टेन सहान सिंह। 90थि नं सोंनायाव दं आयेन गनायै सोमावसारनाय दोनथ'नाय जादोंमोन बे समाव? बेनि फिननाया जाबाय 1933 मायथाइयाव। 91थि नं सोंनायाव दं ब्रिटिशनि बेरेखायै बिग्रायनाय गिबि असमिया मानसिमोन? बेनि फिननाया जाबाय गवालखर। आसामाव बान्दा खान्थिनि बेंथिनाय जादोंमोन? बेनि फिननाया जाबाय 1843 मायथाइयाव। 93थि नं सोंनायाव दं डली परननि रनसायगिरिमोन? बेनि फिननाया जाबाय नर'त्तम दास। 94थि नं सोंनायाव दं इंराजि सोलोंथाइजों गोरों गोरा जानाय बर' समाजनि गिबि डिग्री गोनांमोन? बेनि फिननाया जाबाय रुपनाथ ब्रह्म। 94थि नं सोंनायाव दं इंराजि सोलोंथाइजों गोरों गोरा जानाय बर' समाजनि गिबि डिग्री गोनां मानसिया सोरमोन? बेनि फिननाया जाबाय रुपनाथ ब्रह्म। 95थि नं सोंनायाव दं सानखौ गासै आसामावनो बाथि जोहोलाव सान होननानै फालिदोंमोन? बेनि फिननाया जाबाय 1942 मायथाइनि 10 सेप्तेम्बर सानखौ। 96थि नं सोंनायाव दं सोर सासे राजानि रायजो खुंनाय समाव खन्थाइगिरि नारायण देबआ असमिया रावआव पदम पुराण रनसायदोंमोन? बेनि फिननाया जाबाय धर्म नारायणनि। 97थि नं सोंनायाव दं आसामाव टिकट खाजोना बाहायनाय जादोंमोन? बेनि फिननाया जाबाय 1858 मायथाइयाव। 98थि नं सोंनायाव दं अरुणडेल आफादनि सोद्रोमानि अनजिमाया साबेसेमोन? बेनि फिननाया जाबाय 7। 99थि नं सोंनायाव दं मथकफोरनि गाहाय सुबुंखौ बुंनाय जायोमोन? बेनि फिननाया जाबाय गेदेर सान्थ्रि गाहेला। 100थि नं सोंनायाव दं गोदोनि सान्थौ आथिखालाव बाहायनाया मोजां नङा बिबुंथिमोन? इसोरनि बिबुंथिमोन? बेनि फिननाया जाबाय एटलीनि। थ' लोगोफोर दिनैनि बेसेन गोसा इन्डियान हिस्ट'रिनि सोंनाय आरो फिननायनि माखासे फिन बिदांफोरनि होनाय खान्थिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। बिदिनो गोदान सोंनाय आरो फिननायफोरखौ बि चेनेलनि गेजेरजों मोनबाय